खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जि साननि हारिमुआरि मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायबाय। हारि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों हारिमु मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायबाय जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। धेमाजि जिल्ला जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव UNB बड' गोसोखां गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जि साननि हारिमुआरि मावबादा जेरै मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय बायदि बायदि फोरोंथाय मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायबाय। जनाय दखरा एबसुनि आफादगिरि सत्यजित बसुमतारीनि मासि लानानै दैदेननायाव गिबि हारिमुआरि मावबादाखौ बेखेवनानै होयो जनाय दखरा हारिमु आफादनि आफादगिरि बुद्धदेब स्वर्गियारि बिथाङा। जि साननि हारिमुआरि मावबादानि बेखेवनायाव हांख्रायनाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सुरजित नार्जारि, लोगो आफादगिरि उदांगि बड'सा, जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लहितगोरा बसुमतारी, जनाय दखरा बारग' NDP आफादनि आफादगिरि रत्नेश्वर बसुमतारी, जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि आफादगिरि सोमश्री मुसाहारि, बोसोनगिरि बायलें गयारि आरो जनाय दखरा एबसुनि गासै दैदेनगिरि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लायो। दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बेन्दोङाव थानाय जोंनि UNB गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव हारिमुआरि फोरोंथाय मावबादा बेखेवनाय बे हाबाफारियाव दिनै आंखौ आलासि महरै लेंहरनायनि थाखाय आं गिबियाव बे जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोननि मावथि फारिया गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै गोजोननाय मोनदों। दिनै बर' हारिनि बे हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बे फरायसा आफादा जि हाबाफारि लादों मेरुनिफ्राय लानानै दखरासिम दिनै जोंनि जनाय दखरायाबो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय गथ' गथाय सोरबा मोसानो लुबैनाय, सोरबा खाम दामनो लुबैनाय, सोरबा सेरजा दामनो लुबैनाय, सोरबा सिफुं सुनो लुबैनाय गासैबो गथ'फोर गोसो गुदुं गथ'फोरा मोजाङै बे मावबादानि गेजेरजों सोलोंनानै गावबा गावनि जिउखौ दैदेननायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि आसार खान्थि, बर' हारिनि हारिमु बेखौ लाखिलांनायाव हेफाजाब मोनगोन। बे जि दिननि जिथुनाखि हारिमुआरि मावबादा बे मावबादायाव जि दिनाव माबायदि आसा खालामदों जनाय हालामनि गथ'फोरा जाखांगोन बेनि सायाव माबायदि आसा खालामदों? दिनै जिहेतु जोंनि मावबादा फोरोंथाय साना गासै 10 सानल'। बे 10 साननि गेजेराव आं बेखौनो आसा खालामगोन जिहेतु दिनै मोसानाय दामनाय देनायाव जोंहा फोरोंगिरि सारमोना जिथु फर्मुलाजों फोरोंगोन गासैखौबो जों 10 दिनावथ' जोङो एक्सेप्ट खालामजोबनो हाया। अब्लाबो नांगौखिनिखौ एसेब्लाबो गावबा गावनि गोसोआव सोना लानो हागोनखौ आङो मिजिं खालामदों। दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो दिनै 10 साननि थाखाय जोङो हारिमु मावबादा लादों। बेयाव जोङो सिफुं सुनाय, सेरजा हुनाय, लोगोसे खाम दामनाय आरो मोसानाय बेखौ जोङो मावबादाखौ लादों। लोगोसे जोङो गासै गामिनिफ्राय जोंनाव 33 गामि दङ। बे गामिनिफ्राय जोङो गंफ्रामबो गामिनिफ्राय जोङो रायजोफोरखौ जों खावलायदों जे गासै देरफुनाय जोंनि लाइमोन जाखांफुनाय बिथांमोनखौ जोङो जोंनि बे हारिमुखौ सोलोंनानै जाहाथे जोंनि उनाव बे जोंनि हारिमुवा गोमजोरै आरो जोंनि दामजु आइजेंफोरा जाहाथे गोमालाङा बेखौ जों नोजोर बोनानै जोङो दिनै बे हारिमु मावबादाखौ जों लानाय जादों। लोगोसे जोङो बर' हारिखौ हारिमु मोजां गोमजोरै गायसनथिनो थाखाय जों माखासे जि फोरोंथाय बेखौ जोङो लाबोबाय थागोन आरो लांबाय थागोन उनावबो। आरो जोङो आसा खालामदों गासै जोंनि बे 33 गामिनिफ्राय गंफ्राम गामिया फैनानै जोंनि बे हाबाफारियाव जों बेखौ बाहागो लाफैगोन होनना जों आसा फारिदों। लोगोसे आङो दिनै जागायबाय। लोगोसे जोंनि बे फोजोबनाया 13 थारिखआव जोबहैगोन एप्रिलनि। बेखिनियानोसै। जनाय दखरा हिसाबै देग्लाय बोसोराव गामि गामि सांग्रांथि मेलखौ माबायदि लानो थाखाय थांखि लादों?
जोङो जनाय दख'रा हिसाबै जोङो फ्राय सांग्रांथि लाबाय थादों जोंहा माखासे समाज बेरेखा समाजनि बेरेखा हाबा मावनाय जेरै जौ जुवायानो जा माखासे जोंनि लाइमोनफोरनि समाज बेरेखायानो जा आरो जोंनि फ्राय बिहामजोफोरनि माखासे रिल्स बानायनाय बेफोरखौबो जोङो बे सावरायबाय थानाय जादों जोङो गामि माखासे गामियाव सावरायनाय जादों आरो लोगोसे हारिमु बिथिङाव जों सावरायनाय जादों थिग बे लेखायै दिनै जोंनि बे सेंग्रा सिख्ला लाइमोन देरफुनायफोरखौ जोङो एंगेज खालामनो थाखाय बेफोराव जाहाथे समाजनि बेरेखायाव थाङालासिनो बेफोर मोजां हाबाफारि गेलेनायानो जा हारिमु दामनाय देनायानो जा बेफोराव जों बाहागो लानायखौ जोङो फोसावबाय थादों आरो लोगोसे बेखौ जोङो लोब्बा लाखिनानै थांनायावबो जोङो थांनाय नै मास मोनसे सिगांनो जोङो बाइक रेलि मोनसे समा 33 गामियाव जोङो गासै बाइक रेलि जोङो 200 खान बाइक जोङो रेलि खालामदों बिनि समाज बेरेखानि थाखायनो जों रायजोफोरखौ सांग्रांथि खालामनो होननानै थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव जों माखासे जोंनाव थांखि दंखायो जोङो सोलोंथाइ जोंनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव आरो लोगोसे हारिमुनि सार्थआव लोगोसे जोंनि जाय लाइमोनफ्रा समाज बेरेखा हाबा मावदों बिनि बागै जोङो माखासे जों सावरायबाय थानाय जाखादों आरो जों बेखौ मावलांबाय थागोन सोलोंथाइनि बेलायाव बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि जे टेलेन्ट सार्च बेयाव देग्लाय बोसोरनिफ्राय जनाय हालामनि गथ'फोरखौ माबायदि खावलायगोन जनाय गथ'फोरा जोङोथ' फरायसा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंथ' आसा फारिदों थांनाय जोङो टेलेन्ट सार्चआवबो जोंनि बे उन्दै गोजौ फरायसालिनिफ्रायनो सासे जोंनिफ्राय मोजां पारसेन्ट मोननो हानाय जों गथ' मोननो हादों देग्लायबो जों आसा फारिदों जोंनिफ्राय फ्राय गथ'आ मोजां जागोन सानदों जोङो लोगोसे जों बे थांखिखौ लानानै जोङो दिनैबो सांग्रांथि मेलखौ जोङो स्कुल लानानै स्कुल हाबनाय जादों फरायसा आफाद हिसाबै लोगोसे जों आसा फारिबावदों जों साननैसो उनाव बैसागु बे मावबादा बायखांनायनि उनाव जोङो माखासे बेयाव सांग्रांथि मेल लाबावगोन सोलोंथाइनि बागै लोगोसे आरो जोंनियावथ' गंसेल' हाइ स्कुल दं लोगोसे एम इ स्कुल गंनै दं बेयावबो जोङो माबाखौ सोलोंथाइनि जोङो सांग्रांथि मेलखौ जों लागोन होननानै जोङो थांखि लानाय दंखायो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडार स्टन किडनी स्टन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन